बे समाव गोजोन मोनाबिलिनि गोजोन खौरां जों हरनाय गेदों बाथौ बिमुसार जानानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव बाथौ गोथार साननि जे हाबाफारि बे हाबाफारिनि दा मोनाबिलि समावहाय जिहेतुके लाइटिं अफ आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बे हाबाफारि जों दंफैयो आरो बे हाबाफारिनि मोनफ्रोमबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी दैदेननो खावलायबाय आरो बे हाबाफारियावनो जोंनि लाइटिं अफ आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ जोंनि सासे गेदेमा बेखेवगिरि बेखेवना होलांबाय बे समाव जों दङ क'क्राझार बाथौ ट्रेडिशनेल कालचार एन्ड क'क्राझारनि ट्रेडिशनेलनि कनभेनर मानगोनां महिमम बसुमतारी जों सार दङ बिथांनियाव जों फंनैसो बाथ्रा लानाय गेदों दिनै जिहेतुके लाइटिं अफ आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारियाव नोंथाङा बे हाबाफारिखौ दैदेन मोननानै बोरै मोनदों? आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोबा जोंनि लाइमोनफोरा जौ सिगारेट जुवा गारि घोड़ा सालायनाय जाहाथे बे जिनिसा दिनैनि बे गोथार बाथौ सानजों साफ्रोमबो बिमा बिफाजों लोगोसे गथ' गथायफ्रा बे जौ लोंनाय सिगारेट सोबनाय ड्राग्स जानाय बेफोर जाहाथे गैया जायो बेनि थाखाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि अल बाथौ महासभा आरो बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारजों ज' जानानै दिनै बे गोथार बाथौ सानजों लोब्बा लानानै बे जिनिसखौ बे हाबाफारिखौ जों मावनाय जादों बेनि थाखाय आङो साफ्रोमबो दिनैनि बे आलारि बाथि सावनायाव नुजाफैनाय सफैनो हानाय रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिग्रोनाय जाबाय। जिहेतुके दिनै बे लाइटिं अफ दा आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव नोंथाङा बेबायदि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंनो मोननानै गासिबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रायजो राजा आरो सिबियारि बिथांमोननिसिम बाथौ बिमुसार जानानै बोरै गोजोननाय खौरां हरनाय गेदों? आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आं सासे बाथौ सिबियारि आङो लिडार नङा आं सासे वार्कारसो इसोरनि थिननायजों बोराइ बाथौनि थिननायजों आं बेबायदि खामानि मावनो सुजुग मोननायनि थाखाय आं जोबोद रोजा आं साबायखर बावदों आफा बोराइ बाथौनिसिम मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि खामानि मावनायखौ साफ्रोमबो मोना होननानै आं खोनानो मोनदों दा आं सासे सुभाग्य बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों जाहाथे भबिष्यताव बाथौखौ आरो साबसिननिफ्राय साबसिन गोजौआव लांनो हायो बिनि थाखाय आङो आफा इसोर बोराइ बाथौनाव आङो आनान गसाइनाव बोर बिबावबाय जाहाथे उनावबो साबसिन खालामलांनो हायो बिनि थाखाय आङो गले बोर बिनाय जाबाय। बे समाव महिमम बसुमतारी बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टारनि कनभेनर महिमम बसुमतारी बिथां सारा जाबायदि जोंनि बाथौ बिमुसाराव गावनि गोसोनि साननायखौ बे हाबाफारिनि गेजेरजों मुथिनो थाखाय जोङो जोंनि बाथौ बिमुसार जानाय साबायखर थाबाय गोजोन्थों।